आसाम आयेन आफादनि जितु जथुममोन क'क्राझारनि बड'लेण्ड आयेन आफादनि माने जि हल बेवहाय आरो बेवहाय जेरैबायदि आगोलाव साननाय जादोंमोन जे खूब मोजां जागोन नाथाय जानायनि उनाव मोनदांदों जे जों साननायनिख्रुइबो साबसिन जालांदों। दिनै मानव गेदेर गभर्नरा आसाम सरकारनि बायदिसिना बिखान्थिनि सायाव बेवहाय बिबुंथि लाखिलांबाय आरो बिनि उनाव जोङो 6 शेड्युल एरियानि जौगाखांनायनि सोमोन्दै बेवहाय सावरायदोंमोन बोरैहाय 6 शेड्युल एरियाखौ गासैबो बिथिङाव दावगाहोनो हायो आरो गमामायैनो बेवहाय गासै एमएलएफ्रानो बाहागो लानानै जेरैबायदि 6थि शेड्युल एरिया बिसेस करि जोंनि बड'लेण्ड कार्बि आंलं आरो डिमा हासाव ओनसोलाव सरकारा बायदिसिना जौगाथायारि बिखान्थि लानानै खामानि मावनांगौनि बाथ्राखौ बुंबाय आरो 6 शेड्युलनो गोहो बारायनानै होनांगौनि बाथ्राफोरखौ बुंबाय। 6 शेड्युलनि जेंनाफोरखौ सरकारनि नोजोराव बिथांमोननि बिबुंथिनि गेजेरजों लाखिना होबाय। बियो थारैनो जोबोद गोमोथाव आरो जोबोद बाख्नायथाव। 6थि शेड्युलनि मानसिफ्रा बा जोंनि ट्राइबेल हारिनि मानसिफ्रा जेब्लायबो मोनसे बाथ्रा सानबाय थायोमोन जे जोंनि बाथ्राफोरखौ रावबो साना, जोंनि सोमोन्दै रावबो मोनथिया आरो सरकाराबो जोंनि बाथ्राफोरखौ माने गुरुत्व होनानै माबा मोनसे मावफुंनो होननानै बिसोरबो खुनु बेखान्थि लाया। बेबायदि मोनसे जोंहा जेब्लाबो सरासनस्रा साननाय थायोमोन। नाथाय दिनैनि जिथु आयेन आफादनि जथुम्बा बेवहाय नुबाय जे गासै गुबुन गुबुन दल आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि जाय एमएलएफोर दं बिथांमोना साफ्रोमबो बे 6 शेड्युल एरिया बा 6थि शेड्युल एरियानि जौगाखांनायनि थाखाय बिथांमोना सरकारखौ नारसिनदों आरो गासैबो जेंनानि सोमोन्दैखौ बुंनानै थाबैनो बेफोरनि सायावबो सरकारा बेबस्था लानो थाखाय बिथांमोना खावलायदों आरो जेसे हागौ बेवहाय थाखा फैसा होनायजों लोगोसे बिनि जिथु खुंथायनि गोहो बे गोहोखौबो बारायनांगौ आरो सम्पुर्ण भाबै बिसोरनो गासै खामानिखौ मावफुंनो हानाय गोहो होनांगौ होननानै बिथांमोना दिनैहाय खुब जरै साफ्रोमबो माने बेवहाय बाहागो लानाय एमएलएफ्रानो दिनै बेवहाय बिथांमोननि बाथ्राफोरखौ दैखांदों आरो गासिबो 6थि शेड्युलनि थाखाय आरो 6थि शेड्युलनि मानसिफोरनि थाखाय। जोंनि मानव गेदेर गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गावनि बिबुंथिनि गेजेरजों बायदिसिना बिखान्थिनि गेजेरजों माबोरैहाय 6थि शेड्युलाव माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दं आरो मावनो लाबावदों बिनि सोमोन्दै खुब गुवारै बुंथिबाय आरो बिथाङा फैबाय थानाय समावबो माखासे बिखान्थिनि गेजेरजों आरोबाव बे 6 शेड्युलनो गासै डिपार्टमेन्टफोरखौ गाव गावसोरनो मावनो हानाय गोहोखौ होनो थाखाय बिथाङा बेवहाय बाथ्रा होदों आरो बिथाङा बड'लेण्डनि थाखाय स्पेसियेलि 500 कोटि थाखा देग्लाय बोसोरनि थाखाय पेकेज बिथाङा फोसावबाय हाउसनि गेजेरावनो आरो बिनि अनगाबो बिथाङा जोंनि भुटानाव जिथु जानो गोनां जौगाखांनाय बे माने मा होनो माइन्ड पिसफुल सिटि माने बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि चिरां आरो क'क्राझार बा बड'लेण्ड ओनसोलाव माखासे बिखान्थिनि गेजेरजों खामानि मावनायनि बाथ्रा बिथाङा एसेम्ब्लियाव दिनैहाय बुंफोरलांबाय। आं सानो बेफोरनि गेजेरजों जोंनि माने 6थि शेड्युलाव थानाय रायजो राजाया बहुद बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय आरो जोंनि जिथु आगोलनि साननाय बे साननायफ्रा थारैनो माने सोलायसिगोन आरो जों बयबो दिनै आसाम आयेन आफादाव जेफोर बाथ्राफोरखौ रायलायनाय जादों बेजों सोमोन्दो लाखिनानै जों खामानि मावनो आवगायगोन आरो बेबायदि जों जयै थाङोब्ला आं सानो जों खोब मोजाङैनो हादोरनि गुबुन गुबुन मानसिफोर बायदि गुबुन गुबुन जायगा बायदि बे बड'लेण्ड बे कार्बि आंलं डिमा हासावनि मानसिफ्राबो दावगालांबाय थानो हागोन। सरकारनि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथां बा जोंनि स्पिकार काथिराम बर' बिथांमोननि मदद नङामोनब्ला बिथांमोना गासै नांगौखौ मावनानै होआमोनब्ला एथ' मोजाङै जोंनि आयेन आफादनि जथुमा जानो हानाय नङामोन। बिथांमोना जिथु हस्पिटेलिटि होबाय बेनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावदों। गासै पिटिसिनि चिफ आरो स्पिकारनि अनगाबो डेपुटि चिफ डेपुटि स्पिकार EM MCL बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि एसेम्ब्लिनि सेक्रेटारि आरो गासै अफिसार आरो स्टाफखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। क'क्राझार जिल्लानि SP आरो DC बिथांमोनखौबो आं साबायखर बावदों गासै मददनि थाखाय आरो गासै अफिसार आरो गासै स्टाफखौबो गासै जोंनि जि खौरांगिरिफोर दं गासै नोंथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावदों। बयबो फैनानै बेवहाय जोंनि जिथु बाथ्राफोर बे बाथ्राफोरखौ फोसावनायनि बिबान लानायनि थाखाय आरो नोंथांमोननि दारै जोंनि दिनैनि आसाम आयेन आफादनि जथुमनि बाथ्राखौ गासै रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन माने जायगाफ्रावबो बयबो माने मिथिनो मोनगोन आरो निश्चय बिनि गेजेरजों आसाम आयेन आफादनि दिनै जे सावरायनाय बे सावरायनाया मोगथां महर लानायाव बे गोबां मदद जागोन। गोजोन्थों।